सान्द्रि मोखाङा मोजाङै थानोबा थाखा नङाब्ला नोंनि जिसिबां बाथाबारि दङ बेखौ सावजोबगोन आरो नोंनि वेलकाम बेक हान्थुनि नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय थ' मा जामारखो ना डाइरेक्ट जागाय थानोसै आं मा जामारखो जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जामारखो खालि देहा फाननाय बे बानलु सिब्र'फोरखौ थुख्लेलायना लादोलै नोंसोरो देहा फानस्लायस्लाय लासिं सिंनो मा देहा फाननानै खालि देहा फाननाय 10-20 हाजार 5 हाजारनि लासिं सिंनो लाजिला नामा नोंसोरो बर' हारिखौ बदनाम खालामबाय गावनि बिमा बिफाखौ बदनाम खालामबाय आरो दिनै ग्रोबनो हमजाबावबाय एथ'ग्राब मैया दाख्लैसो नोंसोरो भाइराल जाखानाय भिडिअफोर नुदोंना नुवाखै थाखा फैसायासो देरसिन जाबाय नामा नोंसिनि थाखाय नोंसिनि थाखाय बयबो बर' बिमा बर' सिख्लाफ्रा दिनैनि दिनाव बदनाम जादों किन्तु आङो बयखौबो बर' माहारि बर' आइजो बिमाफोरखौ आं बुङाखै दे जिथुनाखि जाय दिनैनि दिनाव हमजाबावदों आं बेखौसो बुंदों लाजियाखै नोंसोरो साला गावनि देहाखौ फाननानै मा खालामनो नोंसोरो नोंसोरनि बे समा दायो फरायनाय लिरनाय बेफोरबायदिसो सम बेफोरबायदि देहा फाननानै जानायनि सम नङा मूर्ख गथ'फोर जाय देहा फाननानै दायो सोलिगासिनो जायफोर देहा फानगासिनो बिसोरो दिनैनि दिनाव साफा नागिर हमनो जोंहा एक्स NDFB आ दिनै गसंनानै फैदों मिथिदोंना मिथियाखै नोंसोरो एक्स NDFB आदामोनखौ आङो दिनैनि दिनाव आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो रोजा साबायखर बावो सेलुट एक्स NDFB लं लिभ थ' लोगोफोर नोंथाङा दिनैनि भिडिअ हमजानायखौ नायबानो जाबाय नोंबो हारसिं जायाखै खोन्था स्रां खोन्था नोंसोरखौ सोर लिंहरबाय थायो सोर दैदेनो अबेनि लक्ष्मिया लक्ष्मिया अबेनि फन नाम्बार नङाबा नोंखौ दिथारना फंना बुंगोन आं फन नाम्बार लक्ष्मिनि दङ ओमफ्राय नोंसोर सोर साबेसे गिदिङो नोंसोरो हाबा जानाय हौवाखौ गानना खालामनाय माज्राबारिनिया थ' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय ना आरो नुबाय जिथुनाखि बे सिख्लाखौ लेंहरदों बा बे गाज्रि खामानियाव दान्दायाव सोदों देहा फाननाय दान्दायाव लागायनानै बा लामा बानायनानै होदों बे सिख्लानि नामा जाहैबायनो रश्मि ना मा होनो आं खिन्थु बिथांमोननि बे भिडिअखौ आङो फुरा होजोबाखिसै ससेल' होबाय आङो सोरबा रश्मिनो नाय सिख्लाफोर देहा फानना जाग्रा सिख्लाफोर माखासे सिख्लाफोर साफा रावबो बारग'नाय नङा जोंनि एक्स NDFB आदामोना नागिरगासिनो सासेबो बारग'नाय नङा नोंसोरो मोजाङै मोजां सोलायनानै बिगुरफोरखौ गुस्लायनानै नोंसोरो थाखादों आरो नोंसोरो नागिरनानै हमजानानै बुजानो लुबैदोंबा बेबायदिनो देहा फानबाय था बिखुङाव थाव गुबैनो ना थाव जाथि होनो बेखौ फुननानै लानानै थाबाय था मिथिबायना एक्स NDFB आदामोना दिनैनि दिनाव नागिरगासिनो मिथिबाय आरो लोगोसे जोंहा बे सान्द्रि मोखां दाखालि जिथुनाखि एक्स NDFB आदामोनखौ मेलेम गैया थेलेम गैया बुजायनानै दोन रायनानै दोन होननानै बुंदोंना बेखौ जोंनि एक्स NDFB अफ्रि आदामोना दिनै आदाया दिनै रिप्लाय होदों नोंनि बाथाबारि साथाबारि गासिबो धंस' खालामजोबगोन होननानै बुंदों नोंसोरो बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजान जायालासिनो नोंसोर बेबायदि आरो ससियेल मिडियायाव फेसबुकआव फैनानै नोङो बेफोरबायदिसो साला मूर्ख नोङो बेफोरबायदिसो लेक्सार होनो सम मोनबावदों नोङो नों दासिमबो नोङो एक्स NDFB आदामोननाव खमसे खम निमाहा बिनानै लायोबा नोङो दाहालागै निमाहा मोनखांसिगौ मानो होनबा जोंनि बर'नि लिडारफोरा ना दाखालि साब्रै हमनायखौ
दिनैनि दिनाव एक्स एनडिएफबि आदामोना पुलिसनो गथायालासिनो गावनि बिमा बिफा गारजेननो लेंहरनानै बिसोरखौ हगार हरफिनजोब्बाय नों मिथिना मिथियाखै हा साला नों सान्द्रि मोखां एक्स एनडिएफबि अफ्रि आदाया दिनै मा बुंदों नोङो खोनासं ना नुदों ना नुवाखै ना नुखाबाय हा नोङो बारग'नाय नङा सान्द्रि मोखां एक्स एनडिएफबिखौ बिदि जानला मोनला बखिलाबायना बदनाम खालामनाया नों गुस्लायनो नागारनाय नों बिदिसो दिनैनि दिनाव लेक्सार होफैबावदों मा राइट्स दं नोंहा नोङो एक्स एनडिएफबि आदामोनखौ बेफोरबायदि बुंनो एक्स एनडिएफबि आदामोना बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों हाग्रायाव बंग्रायाव मैदेर मोसा मुफुर लख्रा बारजों अरजों दैजों गावनि जिउखौ बासाय बासाय दिनै फैदोंमोन नोंसोर मिथिया नामा बेफोरखौ नुनानैबो नुयै बायदि मानो दिनैनि दिनाव नोङो बिदि बुंनांगौ सान्द्रि मोखां बारग'बावगोन सानदों खोनानो मोनदों नोंखौ अबाय दं सान्द्रि नोंखौ अबाय दं बबे जायगायाव बबे एरियायाव दं बे खोनानानै मिथिनानै दंखायो गुबुना मिथियाखैबो आं मिथिनानै दङ मिथिबाय थ' आदा अफ्रिया मा बुंदों बेखौ नोङो नायलांदो रायजो राजाफोर मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ खालामदोंबो आं मिथियानो मा भुल मावदों मिथियानो आरोना आंबो मानसिफोरा मानो जेनेबा इमान गिदिर गिदिर एक्स एनडिएफबि लायनो ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान सानग्राफोर साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरना माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदों कि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने सान्द्रि मोखां बिराद पन्डितनो बियो सान्द्रि मोखाङा फेसबुकाव लाइभ फैनानै माखासे बाथ्राखौ बुंदों एनडिएफबिनि सायावहाय बे सान्द्रि मोखाङा सोर बिलाय बिहा न'खर दंना गैया बा न'आव बिनि गार्जेन दंना गैया दिनै बिथाङा सोर बिलाय एनडिएफबिनि जायखिनि मैया जायखिनि गथ'फोरखौ हमनानै दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारदों बेफोर बाथ्राखौ बुंनायनि बियो सोर बिलाय बे सान्द्रि मोखाङा मोजाङै थानोबा थाखा नङाब्ला नोंनि जिसिबां बाथाबारि दङ बेखौ सावजोबगोन आरो नोंनि जिसिबां नोंनि बे गुवाहाटियाव थानानै आबदा खालामग्रा बे आबदायावनो नोंखौ जाहैगोन बेखौबा हले गोख्रों सिगां बुंखानाय जाबाय जाथियानो बुंजानो गोनां जादों दिनै नोंसोरबायदिया दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंजेननायनिफ्रायनो नोंसोरबायदिनि थाखायनो दिनै बर' रायजोफ्रा बाजार साजाराव बर' जाथिया मानो बेफोरबायदि देहा फालांगिरि जानो हमदों बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों बे सान्द्रि मोखांमोन नोंसोरनि थाखायनो बुंजानो गोनां जादों बेफोरबायदि बाथ्राया दिनै एनडिएफबिनि जाखिनि सेंग्राफोरखौ बुंदों नोंनि सायाव एक्स एनडिएफबिआ इउनाइटेड फरामा सान्द्रि मोखांना मा मोखां बेनि सान्द्रि मोखांखौ सान्द्रि बायदि खालामजोबनानै होगोन मोखांखौ बारा गोबाव गैया नोंथाङा बारा एनडिएफबिनि सायाव इउनाइटेड फरामनि सायाव बांद्राय नोजोर दाहो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जोंहा आदा अफ्रिया दिनै मा बुंदों आदा अफ्रिया दिनै ओरैबायदि जोंदों जोंफ्रुदों जोंबाथाय जोंबाय डेन्जार खा मिथिबायना ओरैबायदि जोंदों खमसे खम दा बायदियाव खाथियाव मोननांगौब्ला माइ मारा होना गेब्लेयोना बेफोरबायदि गेब्लेनोबो हागौ नोङो सान्द्रि मोखां हुसियार थादो नोङो सान्द्रि मोखां लोगोफोर बे भिडिअखौ एकदम ओरैबायदि शेयार खालामना हो जाहाथे सान्द्रि मोखाङा गुस्लायो बे हमजायनि सिगां गुस्लायनानै था सान्द्रि मोखां नोंखौ वार्निं होनानै दोनखाबाय एक्स एनडिएफबि आदा अफ्रिया दिनैनि दिनाव मिथिगौ नोङो सान्द्रि मोखां साला सुवा नोंसोरो बायदिया बर' हारिखौ फानगासिनो देहा फानै फानै जादों ना मादों आं बेखौ बुंनो थाङा नों मा मावनानै जादों ना नों बुंनो थाङा खिन्थु एक्स एनडिएफबिखौ नों बेफोरबायदि गाज्रि राव
बेफोरबायदि भाषा बुंनो समाया नोङो बेफोरबायदि भाषा बुंनायनि थाखाय नोंखौ दिनै रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव आरो एक्स एनडिएफबि आदामोनाबो नोंखौ बेफोरबायदि राव बरनना लानायनि थाखाय आरो बै जिथुनाखि हमजानाय सिख्लाफोरजों ग्रुप फटकआव नोंखौ मोनफानायनि थाखाय नोंखौ दिनै सन्देह खालामदों एक्स एनडिएफबि आदामोना आरो रायजो राजाफ्रा मिथिबाय सानद्रि मोखां साला सुगा नोङो जानला मोनला खुगा दं सालाय दं होनना बखिलाबायबा जागोन नामा हा सानद्रि मोखां ओरैबायदि शेयार खालामनांगौ लोगोफोर थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो आङो फोजोबनो सानबाय मानोना गोलावद्राय जागोन भिडिअआ अब्ला गोलावद्राय जायोबा नायनो मोजां मोना बाय बाय